खारै मस्ला गासिबो होजोब्बाय आं दुन्दिया देनाय दुन्दिया बेगर अनला लोगोफोर अनलाजों दाउ गांखंजों दाउ ललिपपजों आलु दरनै दरथाम सारायसे जाखाबाय ओंख्रिया साथामल'जोंनो सारायानो गिदिरसो दे केमेरायावसो फिसा नुदों देन्जार गिदिर साराया नै ग्रेभियाबो जाबाय संख्रिया दहायनो नांखानायमोन खारै होनाय सिगांनो हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि जानायनि भिडिअ आरोबाव एसे बरायहरनाय थाबाय ओंख्रिफोराथ' बिदिनोसै अनलाजों दाउ नै दाउआ बाराबा गुसु जानायनि ओमफ्राय नै मैसुंखा भाजा जोंहा बारियाव जि मैसुंखा दं बे खाथोआ जि गुदुं अनला ओंख्रि जानो लुबैना बिराद गोथाव मिलौखादोंलै सयथि आदैया मालाय खुरैसे जाखांबावबाय अनला ओंख्रिबाथाय बेहा एकदम आगयाबो साखिग्रोयो नारजि ओंख्रि अनला ओंख्रि होनबा माने गोदोनि आबौ आबैनि रायजो थालांनाय आदैया आंबो गोथाव मोनो जानोसै दे एकदम सावरायबाय थाथारला टाइमाबो गैला जाखावथारनोसै आक्रमन हाब गोथाव मिलौदों दाउ गांखं बरिया मजा गोथाव जाखादों बरिया गोथाव जागोन दे गोबावजों खेबसे जाबा बिराद गोथाव मोनजायो अनलाखौबा देग्लाय अनला जानाया खम जाथारदों जोंहा संनोनो टाइमफ्रानो मिलायलाया नालाय अमा गोरान जि जाबावनांगौ र' आलुआ दा बादियाव आलु गोरलैजों बिगुरैनो खावसे हानाय अनला बिराद गोथाव जायो बेदर गैयाबाबो आलुजों गोथाव मोनो आं अनला ओंख्रिखौ मैसुंखाया खाथो नालाय अनलाजों बरिया मोजां लोगोफोर बे अखाया मा जाखो नागारनो रोंला नामा
सामफ्रामबो 반죽을 사서 yummy. देन्जार मिलौखादों अनला ओंख्रिया फाग्लासो आं एकदम खारैजों माजों मिलायथारदों आरो बिदि मिलायबासो गोथाव जायो ओंख्रिफ्रा 말라가 스타라 자나 하나 타시고 자 부러져봐 ओमफ्राय लोगोफोर जानायाथ' जोब्बाय नुखाबाय ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय